Rồi, mua mà thì là nó mà khá rất là nhiều. Nó hỏi lắm đó, nó hỏi. Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौहाय आरोबाव फिन दिनैहाय बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै जोङो दिनैहाय बाबुजों आंजों आंनि माने क्लासमेट आरोना आंनि लोगो आरोखि ना तो बे लोगोनि न' गोदानाव माने दिनैहाय जोंखौ जानो लिंहरदों माने न' गोदानाव हाबबाय माने ना ओरैबायदि समायना न' लुदों आंनि लोगोआ ओमफ्राय दायो फैलायबाय नालाय स' नोंथांमोननोहाय आंनि लोगोनि न'खौहाय सर्टकाट देखायनोसैलाय ओमफ्राय आसा थाबाय नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै जि समायना आरोना न'आ माने ओरैबायदि बिउटिफुल आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम नायोबा नोंथांमोना न'नि टुरखौहाय नुजोबगोन आरोखि ना न'आव माबायदि डेक'रेसन माने ओरैबायदि समायना बिल्डिं आरोना थ' नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि दिनैनि गुसुं ब्लगखौहाय आसा थाबाय नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै थ' होमबा लोगोफोर आंजोंहाय थौफादो दिनैहाय आंनि गोदान ब्लगावहाय नोंथांमोना थाफादोलाय ना मा होनो बोथोराथ' ओरैबायदि गरमखा गाइसमोन असह्य गरमखा जेरावबो सुख गैया जेरावबो जानोबो लोंनोबो सुख गैया बेरायनोबो सुख गैया न'आवबो गरम जेरावबो गरम थ' माने अभार हिट आरोखि ना थ' उफाय गैया आरो सहाय खानांगोन ना मा होनो लोगोफोर गरमखौथ' आरो ना गर्मी ना बहुत खाया ना खाना खाना खा लिया ना क्या क्या खाना दाली और दाल पापड़ अंदर का रूम देखता है हमें अंदर का रूम देखता है मैं बोल गेली ना गरम था चल उधर उधर देखता है घर दिख रहा है ये रहा रूम ये देखो कॉरिडोर देखो कितना सुंदर गोदानाव दिनै हाबबाय ओमफ्राय ओंखाम जानो फैदों आरोना ओमफ्राय जाखांबाय आरो ओमफ्राय दा न'खौ एसे नायना लागासिनो आरोखि ना माबायदि इस बाबाया ओरैहाय बेलकनी नहीं बाबा इधर से और बेलकनी है बहुत सुंदर घर बनाया है ना बाबा हाँ हाँ बनाएगा तो ओमफ्राय बेलकनी दंलायो बेबा बरिया हाँ घर में बहुत लोग बैठा है पीछे में मेहमान है बहुत फिर अभी को नहीं पहुँचे बेलेग रूम को नहीं पहुँचे बेलेग रूम को नहीं पहुँचे इधर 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 भी है ये भी रूम है इधर भी बालकनी है सब साइड में बालकनी है इधर में और बालकनी है इधर में और बालकनी है नै बियो जाहैबाय किटचेन आंनि लोगोआ बेहाय ओंखाम ओंख्रि संनानै जासिगोन आरोखि ना ओरैबायदि समायना किटचेनाबो नै नोंथांमोना नायदो ओरैबायदि बिउटिफुल कालार कम्बिनेसनाबो जा सुइट जाखादों आरोखि ना जा मोजां मोनखादों आरो आङो आजा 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 कॉरिडोर अच्छा घर बनाया ना बाबा और इधर में फिर बालकनी बार जानছি না Pan hawa.
गरमा थांसै जाखांबाय माखांबाय दायो माने जोङो थांफिनसै बिराद गरम एक्सट्रिम हट ओमफ्राय थांसै अब्ला नोंथांमोनहाथ' दिन्थिखाबाय न'आ बिराद समायना बेफोरबायदि ओमफ्राय ओरैजों बिदि बेलकनि दङ बिउटिफुल बेफोरबायदि Ơi, हमको यहाँ पे रील्स एक तो बनाना है। मज़ा आया मेरे लड्डू मज़ा आया मना है गर्मी में और क्या करेगा बाबा हाँ घुमाना है और हमको भी घुमाओ एक बार वीडियो बना के थोड़ा तेज घुमाओ रोजानी जिला कितना मजा मजा आ रहा है मजा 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 बे बै हारसिं फैसिगोन सार ओरैहाय बेक साइड ओरै फैसिगोन लायथो खर' गिदिङोलै बाबा हा दे जाबाय बाबा थांसै गरम मोनथारबायलै आं माबा आङो एकदम बाबा इतना गर्मी लग रही चलो जाता है बाबा चलो हाँ जाता है नहीं जाना क्या जाने का बिल्कुल भी मन नहीं है थांगोन बाबावबायसोनो हनै गेलेगासिनो फिसालाया न' गोदानावहाय आंनि लोगोनि न' गोदान सेम क्लासमेटमोन आरोना जोङो बे माबा खाथियावनो हानसाबानि खाथियावनो आरो न'आ स' लोगोफोर आंनि ब्लगा दिनै बेखिनियानोमोन न' मालिकानो मा खारो बिराद लाजिथारो आंना लोगोआ बाय बाय